हाय लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो बरायबाय आंनि बे चेनेल BL Sam Blog चेनेलावहाय। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलावहाय गोदानबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो चेनेलखौ आरो थुनानै लादो बेल आइकनखौ जाहाथे नोंसोरो बयबो आंनि चेनेलनि गासिबो भिडिअफोरखौ थाबैनो नटिफिकेसन मोनहैनाय बादि। दिनै आं नोंथांमोननिसिम लाबोदों मोनसे साख्रिनि निउस। बे जाहैबाय ICMR NIMR साख्रिनि मोनसे निउस। बे जाहैदों मिनिस्ट्रि अफ हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार डिपार्टमेन्टनिफ्राय बे साख्रिया ओंखारदों। गोदान भेकेन्सि बेहाय जों मेनलि 10 प्लास आरो 12 प्लासनि दङ आरो बेहाय दङ ग्रेजुवेटनिबो दङ, बहुद दङ। बेहाय टेकनिकेल दं, एडमिनिस्ट्रेटिभ पस्ट दं आरो बेहाय पोस्ट ग्रेजुवेटनिबो पस्ट दङ। थ' फै जोङो बेखौ बोरै मोनगोन बेखौ जोङो थुनांगोन। बेनि थाखाय जोङो लेपटप बा मबाइलाव जिखुनु जोङो गुगोलाव थांनानै ICMR NIMR रिक्रुइटमेन्टआव थुनानै जोङो नैबे 2020आवहाय थुनांगोन। 2020आव थुबाबो जागोन, जाहाथे जों थुबाय 2020आव। बेनि उनावहाय फैगोन नैबेबादि नुगोन जों लेआउटआव बे जागोरों जज फैदों। बेहायबो बेनिफ्राय निउसआ फैदों आरो दा जों बे गाहायाव फैनि बेनि अफिसियेल वेबसाइटआ नैबेनो जाहैगोन https://NIMR.org.in भेकेन्सि ICMR नेशनेल इन्सटिट्युट अफ मेलेरिया रिसार्च। दा जोङो बे मेन वेबसाइटआव थुनानै थुनोसै। फैदो लोगोफोर। औ, थुखांनायनि उनाव जों नैबेबादि लेआउटखौ नुगोन बे वेबसाइटनि ICMR नेशनेल इन्सटिट्युट अफ मेलेरिया रिसार्च। दा जोङो नुनो मोनबाय जों भेकेन्सि applications are invited in the prescribed format for various scientific and technical and administrative बेहाय होनदों various scientific, technical आरो administrative postफोरनि थाखाय रिक्रुइटमेन्ट ओंखारदों। on purely temporary बे जाहैबाय temporary and contractual basis for a period of 6 months 6 monthनि थाखाय बेयो जाहैबाय कन्ट्राक्चुअल बेसिसाव जागोन, नाथाय उनावहाय फार्दार एक्सटेन्डेडबो जानो हागौ बिदि होननाय दं आरो on purely temporary contractual basis initially सिगाङावहाय 6 month, बेनि उनावहाय आरो कन्टिनिउ जालांगोन। बेनो जाहैबाय आरो लेटेस्ट बाय बे एप्लाइ खालामनायनि डेटआ जाहैबाय 19 मे 5, 2020 आप टु 1 सिम आरोखि। लास्ट डेटआ जाहैबाय बेना 19 तारिख मे 2020। दा जोङो नैबेहाय भेकेन्सि नटिफिकेसन फर कन्ट्राक्चुएल फर्स बेहाय थुनानै नायनोसै। औ, बेनि अफिसियेल माबाखौ जों नायनोसै। अफिसियेल नटिफिकेसनखौ बेहाय बेसेबां पस्ट दङ एलायनो बिदि थुनाय लोगो लोगो बेहाय फैगोन भेकेन्सि नटिफिकेसन फर कन्ट्राक्चुएल पस्ट डाउनलड अप्सन। डाउनलडआव थुनानै लोगोफोर थुनाय लोगो लोगो जोङो नैबेबादि बे डाउनलड जानानै बेबायदि फैगोन आरोखि नटिफिकेसना। कारिकुलार बिदि नुजाफैगोन नटिफिकेसना। बिदिनो बेहाय लिरनाय दङ भेकेन्सि नटिफिकेसन फर कन्ट्राक्चुएल पस्ट एप्लिकेशन्स आर इनभाइटेड इन द प्रेसक्राइब्ड फर्मेट available on the websites of ICMR and NIMR for the following temporary and contractual force at ICMR NIMR through email। बेहाय जाहैबाय बेयो एप्लिकेसना इमेल आइडियावसो जोङो एप्लाइ खालामनानै हरनांगोन फर्मखौ। इमेल आइडियाव नैबे recruitment.nimr@gmail.com आवहायनो जों बेहाय एप्लिकेसनखौ हरनांगोन आरोखि बे इमेल आइडियावनो। दा बे जाहैबाय 1 18 मेसिम। The appointment of the post will be initially for period of 6 months होननाय दंखायो। औ, बिदिनो 6 months which may be further further extendedबो जानो हागौ आरोखि, बारायलांनोबो हागौ, पारमानेन्टबो जालांनो हागौ। बेनो if any बिदि होनाय दं। बेहाय जाहैदों जों नेम अफ द पोस्ट, नाम्बार अफ पोस्ट, मान्थलि एमुलेमेन्ट्स कन्सलिडेटेड बे जाहैबाय सेलारि, एसेन्सियेल डिजायरेबल क्वालिफिकेसन्स बेहाय नांगौ क्वालिफिकेसन्सफोरखौ आरो एक्सपिरियेन्सफोरखौ बिनाय जादों। एज लिमिट बेहाय जाहैबाय सिरियाल नाम्बार बेसेबांसिम दं जों नायनानै लानो। 7था दङ बे पस्टआ जाहैबाय। फार्स्ट पस्टआ जाहैबाय साइन्टिस्टनि 3 पस्ट दङ। बेहाय एसेन्सियेल क्वालिफिकेसन पोस्ट ग्रेजुवेट डिग्री बिदों, ओमफ्राय माइक्र'बाय'लजि MBBS आव बिदों, ओमफ्राय एक्सपिरियेन्सबो बिदों बेहाय गभार्नमेन्ट अट'नमास PSU। एज लिमिटआ बेना 40 years। मान्थलि एमुलेमेन्ट्सआ जाहैबाय ₹64,000 प्लास HRA एस एप्लिकेबल। ओमफ्राय सेकेन्डआव जाहैदों साइन्टिस्ट बे नन मेडिकेल, बेहा नन मेडिकेल आरो ओरैनो साइन्टिस्टबाबो, ओमफ्राय बेनाबो 3 पस्ट। बेहाय जाहैदों फार्स्ट क्लास मास्टार डिग्री लाइफ साइन्सआवहाय मेजरावहाय बाय'टेक्न'लजियाव, अनार्सआवहाय बेनो 1 years
मास्टार डिग्री बिदों फ्रम रिकगनाइज इउनिभारसिटि अर विथ 3 years एक्सपिरियेन्स बेखौ 3 years एक्सपिरियेन्सखौथ' बिफाखादों इन एनि लेबरेटरियाव एक्सपिरियेन्सबो नांगोन अर बेनि मोनसेबाव डिग्रिया जाहैबाय सेकेन्ड क्लासबाबो जागोन ओमफ्राय बेबो लाइफ साइन्सआवनो सेकेन्ड डिभिजन PhD नांगोन खिन्थु बे सेकेन्ड डिभिजनबा फ्रम रिकगनाइज इउनिभारसिटि डिजायरेबल एक्सपिरियेन्स इन गभर्नमेन्ट अट'नमास PSU एक्सेट्रा रिकगनाइज अर्गेनाइजेसन एक्सपिरियेन्स बिदों आरो 35 years बेनि एज लिमिट 35 yearsसिमल' होनो हागोन ओमफ्राय बेहाय जाहैदों बेनि सेलारिया 48,000 प्लास HRA प्लास माबा बेनि बिदिनो बोनासफोर दंदेरो आरो औ बेनो जाहैबाय बेबो गासिबो बिदिनो प्रजेक्ट अफिसार दं नै सेक्सन अफिसार बेहायबो ग्रेजुवेट इन एनि डिसिप्लिन बेहाय ग्रेजुवेटफ्राबो होनो हागोन बिथांमोनहा नायलांनो हागोन नै एनि डिसिप्लिन एनि मेजर जाहैबाय बे आर्टस बा साइन्स with 1 year experience of administration, finance, and accounts, or engineering, or any technical work. बे जाहैबाय 1 years experience नांगौ आरो administration, finance, and accounts आव दा बेनि डिजायरेबल एक्सपिरियेन्सआ गभर्नमेन्ट बा अट'नमास बिदि अर्गेनाइजेसनफ्रावहाय बे BA बा एक्सपिरियेन्स गोनांफ्रा होनो हायो एकाउन्ट्सआवहायल' बेनो एक्सपिरियेन्सखौ नांगौ BA पासबाबो जागौफान 30 years बेनि सेलारिया जाहैबाय 32,000 जोबोद समायना जोबोद मोजां बे सेलारियाबो दा प्रजेक्ट टेक्निकेल एसिस्टेन्टआबो बिदिनो नै ग्रेजुवेट इन साइन्स IT फ्रम रिकगनाइज इउनिभारसिटि बेफोरखौ मोनफा मोनफा नोंथांमोनहा फरायलांनो हागोन आं गाहायाव फैनोसै 5आवहाय नै IT मेनेजार वेब मेनेजार बेबोथ' मास्टार्स डिग्री बिदों बेहायबो बेचलार डिग्री आरो इन्जिनियारिंआवहाय कम्पिउटार एप्लिकेसन इनफरमेशन टेक्न'लजि कम्पिउटार साइन्स फ्रम ए रिकगनाइज्ड इनस्टिटिउसन बेहाय मेनलि IT नि बिदों मास्टार्स डिग्री ओमफ्राय कम्पिउटारनि डिग्री बिनाय जादों बेहाय इन्जिनियारिं बा कम्पिउटार साइन्स IT नि डिग्री बेहायबो एक्सपिरियेन्स 1 year एप डेभेलपमेन्ट पर्टेल्स वेबसाइट एप्लिकेसन प्रग्रामिंनि बा इनफरमेशन सिस्टेमनि बेनाव सेलारिया जोबोद मोजां मोननैल' पस्टमोन ओमफ्राय 32,500 दा बेनि उनाव जों फैनोसै 6 नाम्बाराव बे जाहैबाय सिनियर प्रजेक्ट एसिस्टेन्ट UDC बेनो जाहैबाय 12 पासनि पस्ट 12 पास इकुइभेलेन्ट फ्रम ए रिकगनाइज्ड बर्ड इउनिभारसिटि जिखुनु गुवाहाटि इउनिभारसिटि बिदिनिफ्राय बाहेरानिबाबो आसामनि बाहेरानिबाबो जिखुनु बर्डनिफ्राय 2 years एक्सपिरियेन्स बिनाय जादों आरो 12 पासबाबो दा बेहाय दा बे 2 years एक्सपिरियेन्स बिनाय जादों एडमिनिस्ट्रेटिभ वार्कआवहाय आरो ग्रेजुवेटबाबो बेहाय एप्लाइ खालामनो हागोन 1 year एक्सपिरियेन्स बानो जागौमोन ग्रेजुवेटना बेहाय 12 ना 2 years एक्सपिरियेन्स आरो ग्रेजुवेटना 1 year एक्सपिरियेन्स एडमिनिस्ट्रेटिभ वार्क एन्ड स्पिड अफ माने टाइपिं स्पिड नांगौ 8,000 था बार किपेडखौ जेनेबा नोङो कीबोर्डखौ नों थुनो हायोबा पार आवाराव 1 घन्टायाव नोंना बेबायदि टाइपिं स्पिड दंबा कम्पिउटाराव नोंनि थाखाय माने साबसिन जागोन आरो प्रिफारेन्स होजागोन आरो साबसिन इजि जागोन आरो बे पस्टखौ मोनब्रै दङ बेनाबो पस्टआ बेनि जाहैबाय एज लिमिटआ 20 yearsनि बाराबा होनो हानाय नङा नोंथांमोन बेनिफ्राय जाहैबाय लास्टआव जाहैबाय नै 7 बेनो माल्टिटास्किं स्टाफ बे जाहैबाय 4 post 4था दङ मोनब्रै पस्ट आरो बेनि डिग्रिया जाहैबाय हाई स्कुल इकुइभेलेन्ट फ्रम ए रिकगनाइज्ड बर्ड हाई स्कुलनि डिग्रिबानो जागौमोन आरो बे मेट्रिक पासखौनो होनो मेट्रिक पासबा नों मेट्रिक पासनिफ्राय लानानै बे एप्लाइ होनो हागोन 12बाबो एप्लाइ होनो हागोन ITIफोर दंबाबो एप्लाइ होनो हागोन जिखुनु मेट्रिक पासखौ नांगोन आरो बेहाय ग्रेजुवेटबाबो एप्लाइ होनो हागोन बे जाहैबाय 25 yearsसिम ओमफ्राय बेनि सेलारिखौ नायदिनि नै रुपिस 15,800 बेबो मोजाङानो आरो बेनि उनावहाय साख्रिया एक्सटेन्ड जानायनि चान्सबो दंबावो 6 monthनि उनाव ओमफ्राय बेनि दा जों बेफोरखौथ' नायजोबखाबाय 7था पस्टखौ फैदो जों प्रसिडियार फर रिक्रुइटमेन्टखौ नायनोसै प्रसिडियार माबायदि स्टेप बाय स्टेप एप्लाइ खालामो फार्स्ट स्टेपआवनो दं केन्डिडेट्स मिटिं दा एज क्राइटेरिया नोंथांमोननि एजआ मिलायजोब्बायबा क्वालिफिकेसना मिलायजोब्बायबा आरो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो नागिरदोंबा नोंसोरो नैबे फिल दा एप्लिकेसन फर्म होननाय बेहाय मोनसे दंखायो एप्लिकेसन फर्म होनाय दंखायो आरो बेहाय नोंसोरो प्रेसक्राइब फर्मेटखौ एप्लाइखौ बेहाय टिक मार्क बा नोंसोरो फिलआप खालामखांनानै
नैबे send it to the email ID recruitment.nimr@gmail.com नोंथांमोना बे वेबसाइटखौ दाबाव आरोखि एप्लाइ खालामनायावहाय नोंथांमोना एप्लिकेसन फर्म क'डखौथ' आं दा देखायखागोन नोंथांमोननि सिगाङावहाय दा नोंथांमोना नैबे इमेल आइडियावसो फाथायहरनांगौ होमबानो एप्लाइ हरनाय जागोन आरो बे जाहैबाय खुनु अफलाइनबो नङा नालाय बेनि इमेल आइडियावसो फाथायहरनांगौ जाहैबाय कर'ना भाइरासनि टाइम बेखौ लास्ट डेटनि सिगांहायनो साबसिन जागोन एट द टाइम of receipt of applications as mentioned above. There is no need to send any documents with the application form. बे होननाय जादों खुनु डकुमेन्ट हरनाङा एप्लिकेसन फर्मानो बेहायनो नों फिलआप खालामबानो जागोन आरो नोंनि क्वालिफिकेसनफोरखौ बिदिनो स्टेप बाय स्टेप सेकेन्डआव होनदों शर्टलिस्टेडफोरखौ दा लिस्ट अफ शर्टलिस्टेड केन्डिडेट्स विल बी डिसप्लेड अन द वेबसाइट अफ NIMR शर्टलिस्ट जाबा नोंथांमोननि नामखौहाय वेबसाइटआव डिसप्ले खालामनाय जागोन and these candidates will be called for interview आरो बेफोर केन्डिडेटफोरखौ इन्टारभिउनि थाखाय लिंहरनाय जागोन दा in the event of more than 30 eligible candidates जुदि नोङो eligible candidatesआ जेनेबा 30थानि बारा जायोबा होननाय जाहैदों a written test will be held followed by personal discussions otherwise direct personal discussions will be held होननाय जाहैदों बिदिनो पस्टनि बारा जुदि मानसिफ्रा क्वालिफाइ जायोबा बेनि थाखाय रिटेन टेस्टआबो हेल्प खालामनाय जागोन आरो नङाबा डाइरेक्ट पार्सनेल टेस्टबो हमनाय जागोन दा नों फर मेन स्टेपआ नैबेनो बे मेन बाथ्रा आरो नैबेखौ नोंथांमोना मिथिना लानाया गाहाम जागोन 4 नाम्बारखौ किपिं इन भिउ अफ द लकडाउननि थाखाय आरो नन एभेलेबिलिटि अफ ट्रान्सपर्ट सार्भिसेस जों दा ट्रान्सपर्ट थांनो हाया नालाय गोजान जायगायावहाय जों दा ट्रान्सपर्ट खालामथ'नो हाया जोङो गारि मटर बन्द जानानै दं डिउ टु COVID-19नि थाखाय कर'ना भाइरासनि थाखाय दा इन्टारभिउ एन्ड पार्सनेल डिसकासन विल बी कन्डाक्टेड थ्रु स्काइप भिडिअ कल होननाय जादों बेनि इन्टारभिउआ जुदि जों शर्टलिस्टेड जाबाबो बे नों पार्सनेल इन्टारभिउथ' जाखानाय नङा पसिबल नङा बियो कर'ना भाइरासनि टाइमाव दा होननाय जाहैदों स्काइप मोनसे एप दङ बेखौ नोंथांमोना प्ले स्ट'राव नायनो हागोन बेजों भिडिअ कल खालामहरनाय जागोन जाय शर्टलिस्ट जायो दा बिजोंनो इन्टारभिउआ जाहैगोन नोंनि मबाइलावनो जागोन न'निफ्रायनो हरनो हागोन candidates living in the close proximity of the institute जुदि नोंसोर दिल्लीयाव दंबा बे इन्स्टिट्युटनि खाथियाव दंबा नै मेनेज खालामनो हायोबा बे जायगासिम इन्टारभिउआव वाक-इन फेस टु फेसबो लानाय जागोन दा candidates have to submit their duly attested copies of proof of their age, educational qualifications, experience, testimonials at the time of joining. नोंथांमोना जुदि जयनिं जायोबा माने सेलेक्ट जायोबा नोंथांमोना बे टाइमावसो एटास्टेड कपिसखौ सेल्फ एटास्टेड खालामनाय कपिसफोरखौ होनांगोन आरो नैबे एडुकेसन क्वालिफिकेशन्स आरो एप्लाइ खालामनायाव जेबो नांथ'वा एक्सपिरियेन्स सार्टिफिकेटफोरखौ ओमफ्राय लास्टआव 7 नाम्बाराव होनाय जाहैदों selected candidates have to bring all the documents बे डकुमेन्ट्सफोरखौ लांफानांगोन आरो जयनिं टाइमावहाय गासिबो अरिजिनेल डकुमेन्ट्सफोरखौ नोंथांमोना अरिजिनेल डकुमेन्ट्सफोरखौ जयनिं खालामबा हरनांगोन जेब्ला साख्रिया मोनगोन दा बे इन्टारभिउनि डेटफोराबो लिरनाय दं इन्टारभिउआ थाबैनो जासिगोन बे मासावनो जुदि शर्टलिस्टआबो थाब खालामनाय जासिगोन 18 माससिम लास्ट डेट नालाय ओमफ्राय बेनि उनाव शर्टलिस्टआव खालामनाय जागोन नै पस्ट हिसाबै डेट एन्ड टाइम अफ इन्टारभिउ साइन्टिस्ट सिनिखौ होदों 20 मेआवनो 10 to 12 नन 10थानिफ्राय 12थासिम ओमफ्राय जों दा जोंनि मेनआ जाहैबाय जों बांसिन होगोन पस्टआनो जाहैबाय नैबे 6 नाम्बार सिनियर प्रजेक्ट एसिस्टेन्ट UDC माल्टिटास्किं बेखौनो बांसिन होनाय जाहैगोन जेनेबा ओमफ्राय बेनिया जाहैबाय लास्टआव 22 मेआवनो जागोन ओमफ्राय 12थानिफ्राय 2टा PM सिम सानावहाय जागोन माल्टिटास्किं मेट्रिक पासनि बे होनो हानाया बेखौ होननाय जादों 22 बेबो 22 मेआवनो ओमफ्राय बे 3टानिफ्राय 4टा बेलासि समावहाय दा नोंथांमोना बेहाय लास्टआव होनाय जाहैदों केन्डिडेट शुड राइट एप्लिकेशन फर द पोस्ट अफ एलाइनिं एप्लिकेशन फर द पोस्ट अफ आवहाय नोंथांमोना बे 1 to 7आवहाय जत' पस्ट दङ बेहाय माबा मोनसेखौ नों होनांगोन जेनेबा नोङो 7आवहाय जुदि माल्टिटास्किंखौ होयोबा माल्टिटास्किं स्टाफ होदो बेहाय नैबे ब्लेंकआवहाय बेनि उनावहाय in the subject line while sending their application through email of होनाय जादों candidates applying for more than one post
जुदि नोंथांमोना मोननै खनसेनो एप्लाइ खालामनो हानाय नङा, टिक मार्क खालामनो हानाय नङा, मोनसे खालामखांनानै आरो मोनसे खालामबावनो हागोन गोदानै बेखौनो होनाय जादों आरो बिदिनो बेहायनो गोबां इन्सट्राक्सनफोर दं। आं खनसे स्क्रल खालामलांनि, नोंथांमोना नायनानै फरायनो हागोन। बेनि उनाव 14 गासै 20टा बिदिनो इन्सट्राक्सनफोर होनाय दं आरो 19आ बुरजायैनो दं, नै 25सिम। नोंथांमोना बेफोर गासिखौबो फरायखांजोबखाबाय पस्टफोरखौ। दा एबार जों नायदिनि एप्लिकेसन फर्मा माबायदि जागोन। गाहायावनो दं एप्लिकेसन फर्मा, दहाय जों एप्लिकेन्सि नायनायनि गाहायावनो नैबेनो जागोन। बेहाय थुनाय लोगो लोगो बेहायबो डाउनलड अपसन फैगोन। डाउनलड खालामखांनायनि उनाव जोङो नैबे अपेनाव थांदो। अपेनाव थांनायनि उनावहाय नोंथांमोनावहाय PDF माबाखौ नोंथांमोना डाउनलड खालामना लानाया मोजां जागोन। लोगोफोर PDF फाइल अपेनार थायो, प्ले स्ट'रावनो मोनगोन। PDF फाइल अपेनार होनानै बा WPS आं जेखौ बाहायगासिनो दं बेखौबो बाहायनो हागोन। नोंथांमोना होमबानो बे डाउनलड जानानै फैगोन आरो एप्लिकेसन फर्मा। ओमफ्राय बिदिनो फैगोन। नोंथांमोना नैबेहाय नुगोन एप्लिकेसन फर्म, बिदिनो टिक मार्क होनाय दं। फार्स्टआव पस्ट फैलायनाय 7टा पस्ट दङ। 7टा पस्टआव नोंथांमोना मोनसे पस्टखौ टिक मार्क खालामबानो जागोन। लाइक केटेगरि ST बेफोरखौ जों STखौ टिक खालामबाय। नेम अफ एप्लिकेन्ट केपिटेल वार्ड्सआव सेक्सआ मेल बा फिमेल होबाय। ओमफ्राय मेरिटेल स्टेटास आनमेरिड बा आनमेरिड, फादार्स नेम बेखौथ' लिरनानै फिलआप खालामनांगोन। ओमफ्राय बेनि उनाव एज, एड्रेस, पारमानेन्ट एड्रेस, नेसनेलिटि, इडुकेसनेल क्वालिफिकेसन बेहाय नोंथांमोना होनो हागोन। बर्डखौ होनांगोन, साबजेक्टखौ होनांगोन। 10नि 10, जुदि 10निखौ एप्लाइ होयोबा 12निखौ होयोबा 12नि, डिप्ल'मा दङबा डिप्ल'मानिखौ होनो हागोन। गासिबो कम्पिउटार डिप्ल'माफोरखौबो बेसेबां इयार लादों। बेनि उनाव एक्सपिरियेन्सनिबो दंखायो नै बेहाय गाहायाव। नेम अफ दा अर्गेनाइजेसन, बबे इनस्टिटिउसनावहाय मावामोन अर्गेनाइजेसनाव। ओमफ्राय सेलारि स्केल अफ पे बेसेबां पे खालामोमोन। प्रेजेन्ट टु प्रिभियास बेसेबां मासनिफ्राय बेसेबांसिम मावामोन, बेसेबां इयारनिफ्राय, डेटफोरखौ होनो हागोन। दासिम मावोबा बेखौ दासिम, नेचार अफ वार्कआ माबायदिमोन, अफिस वार्क ना बबेबा कम्पानिनि वार्क, बेफोरखौ होनो हागोन नोंथांमोना। कम्पिउटार एप्लिकेसन दंबा नै बे 15आव होनाय जाहैदों। एटाच खालामनो हागोन नोंथांमोना डिप्ल'मा सार्टिफिकेटखौ। बिदिनो बे मोनसे अनलाइन खालामनाय समावहाय नोंथांमोना माबा थायोना, बे मा होनोमोनलाय, स्केन खालामनानै डाइरेक्ट बेहायबो हरनो हागोन। दाथ' बेहाय खुनु सार्टिफिकेटखौ बियाखै, जेनेबा नों लिरनानै हरबानो जागोन आरो नोंथांमोना दा मा डिग्रि लागासिनो दं। बिदिनो डिक्लेरेसनावहाय जेनेबा नामखौ हरदो, नोंथांमोननि नामखौ थुदो, लिरनानै बे प्लेस डेट बेहाय लिरदो। ओमफ्राय सिगनेसारखौ आरो होबावदो खनसे फुल नेम, बेनि उनावनो एप्लाइआ जागोन। बिदिनो गाहायावनो दंखायो। नोंथांमोन जों फैफिनबाय बे दहायनि माबायाव ICMR इन्स्टिटिउट अफ मेडिकेल रिसार्चआव। नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेडबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। आरो जोबोद मोजां चान्स आरो दाबायदि COVID-19आवबो जुदि पस्टफोर ओंखारगासिनो दं, बेफोरखौ नोंथांमोना खाबु लानो हागोन। एसेनोसै नोंथांमोननिसिम, अननानै भिडिअखौ लाइक खालामदो आरो शेयार खालामदो। आरो नोंथांमोननिसिम आं आरो लाबोबाय थाबावगोन बिदिनो भिडिअसफोरखौ, इनफरमेसन भिडिअसफोरखौ नोंथांमोना नायलांबाय थादो आरो लोगोफोरजों शेयार खालामदो। आसा खालामो नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअआव नुबावगोन। बेनोसै आरो खुलुमबाय लोगोफोर, गोजोन्थों, थेंक इउ।